थ' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे फिसा मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबाय। गारि सालायगासिनो आरोना ओरैबायदि। थ' लोगोफोर, जोंहा बिनानावमोननि न'आव थांगासिनो आरोना। नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै मरनिंनि समावहायबो मा होनो रिल्स भिडिअ लानो हादिया एबा फट'बो आपल'ड होनाय जादिया आरोना। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेरावहाय नोंथांमोननो आं दिन्थिलांगासिनो, जोंहा फैनायमोननि एबा आंनि बिनानावमोननि न'आव थांगासिनो दङ आरो आं ना। थ' जोंहानि आइया दंफैयो ओजोंहाय। आं जोंहानि मादारखौनो लायनो थांबाय दङ आरो ना। लोगोफोर, बेखौनो बिनि गेजेरजोंनो आं मोनसे फिसा मोनसे ब्लग भिडिअ लादों, नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो। बेबायदि थांगासिनो लोगोफोर, गारि सालायगासिनो आरो ना ओरै। थ' लोगोफोर, आङो सुवानि फारा होननाय जायगायावहाय सफैबाय। थ' लोगोफोर, सोरबाफोर आंनि फ्रेन्ड एबा फल'वार, थ' लोगोफोर, नोंथांमोना आंखौ सोरबाफोर नुदोंब्ला आंखौ welcome खालामनो हागोन। थ' लोगोफोर, बेनि गेजेरजोंनो गोबां माने फिसा मोनसे ब्लग भिडिअहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय थाबाय। फाइनालि आङो सफैमारबाय। थ' मा होनो सुवानिफारा जायगायावहाय मोनफैबाय आरोना। ओरै जोंनि सिनिगाव जायगानिफ्राय सुवानिफारा जायगायाव फैबाय आरोना। आं फैदों आरो जोंहानि आगैमोननि न'आव एबा आंनि बिनानावनि न'आव फैदों आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना सोरबाफोर आंनि सुवानिफारायावहाय मा होनो फल'वार्स एबा फ्रेन्डफोर दङब्ला नोंथांमोना खिन्थाहरनो हागोन। नोंथांमोननि गेजेरावहाय आं ओरैबायदि दिन्थिगासिनो, खारगासिनो होगासिनो, होख्लायगासिनो। लोगोफोर, सोरबाफोर नोंथांमोना आंनि बे फिसा सा मोनसे ब्लग भिडिअहाय नोंथांमोननि गेजेरावहाय आं फैनानै आं दिन्थिदों, बेबायदिनो नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायना लादों आरोना। लोगोफोर, फाइनालि आङो नोंथांमोननि गेजेरावहाय ओरैबायदि आं हारसिंनो गारि सालायगासिनो दं। लोगोसे मिस्टि लादों आरोना। सोरबाफोर मोजां मोजांफोर सिख्लाफोर दङब्ला, सिंगेलफोर दङब्ला आरोना, लांगौमोन आरो आङो सासे। दं नामा सोरबाफोर लोगोफोर? खिन्थाहरलाय आंनो कमेन्ट सेक्सनावहाय। सिंगेलफोर, सोरबाफोर सिंगेल दङब्ला आं लांगोन आरोना, सासे लांगोन दै।